जामुगुरि गामिनि नैबे बाथौ सिबिसालियाव दंफैयो। दा बेवहाय बिथांमोननि गामियाबो गोथार बाथौ सानखौ थेलेबलेबैबाबो मेहेरगोनां खुंदों होननानै खोनानायलाय आं बिथांमोननि गामियावहाय दंफैयो। दा आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो सानदों जे बिथांमोननि गावबुरानिफ्राय मिथिना लानो लुबैदों। मानगोनां गावबुरा खुलुमग्रोबाय। गोथार बाथौ साननि बयखौबो खुलुमग्रोबाय। दायो नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों जे नोंथांमोननि गामियावहाय गोथार बाथौ सानखौ माबायदि फालिगासिनो दङ आरो रायजोफोरनो मा खौरां एबा मेसेज होनो सानो दिनैनि गोथार सानाव। बे बेलायाव गोथार बाथौनि सोमोन्दै जोंहा बाथौ गौथुमनि थान्दैयाव लिरनाय मथे जों मैया 27 जानुवारि एबा 13 मागनिफ्रायनो नैथि मंगलबारनि हाबाफारियाव आग बारायै बारायै दिनै 28 जानुवारि 14 माग बेनिखाय बे बेलायाव जों गोथार बाथौ एबा गौथुमनि मुङै सिबियै दिनैसिम नै दा एसे थेलेबलेबैबाबो गाजा गोमजा बयनिबो मदद लानानै आइ आफा रायजो राजानि मदद मोननानै मावफुंबोनाय बायदि जागासिनो दं। दा दसे उनावनो जोंहा हाबाफारि प्रग्रामाव लानाय मथे आलासि हांख्रायनाय दं। आलासिया फैगासिनो दं। दसे उनावनो नुजाफैसिगोन। आसलथे दिनैनि गोथार बाथौ सानाव सोर आलासि नुजाफैनो नागिरदों? जोङो जोंनिनो आनसलिकआवनो मान गोनां मुस्रि फैसालि उजिरखौनो जोङो आलासि महरै दिनैनि गोथार बाथौ सानाव बिबुंथि लाखिनो थाखाय जों आलासि महरै बारग' बोसोनगिरि हिसाबै जों खावलायदों आरो दिनैनि बे गोथार बाथौखौ सिबिनायाव माइनावारि एबा रायजो राजाया बोरै सिबिनांगौ बेनि बागै बिथांखौ माने गोलावै सावरायगिरि हिसाबै बिबुंथि लाखिनो जों खावलायदों। आरो जों माखासे आलासिफ्रा जोंजों लोगोआव गामियावनो दंखायो। बिथांमोनखौबो जों फारियै माने बिबुंथि लाखिनो हांख्रायदों। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम। आङो गुबुन गुबुन बिबुंथिगिरिफोरनिफ्रायबो मोनथिनानै लानो नाजादों बे समाव जे बे गोथार बाथौ सानावहाय गोथार बाथौ साननि गेजेरजों मा मेसेज होनो नागिरो एबा मा रादाब होनो नागिरो रायजो राजाफोरनिसिम। खुलुमबाय। जेखिनि सोरजि चेनेलखौ बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै जोङो दिनै नैथि मंगलबार सानखौ जोङो गाजा गोमजायैनो जि समनिफ्राय बन्द' सान मोन्दों बे दिननिफ्रायनो जोङो गामियारि थानानैबाबो जोङो थेलेबलेब मोजाङैनो जोङो सिबिगासिनो दङ। बेखौनो बयनोबो मेसेज हरनो लुबैदों जे नोंथांमोनहा गासिबो जेरावबो बेफोरबायदि गाजा गोमजा सिबिनानै दिनै जोंनि बाथौ धोरोमनि नैथि मंगलबार बन्द' सान मोननायखौ बयबो रायजो राजा बयबो मोजाङै सिबिनानै गुवार आरो गेबें खालामो। बेखौनो आं बे चेनेलाव बरायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय आब'निसिमबो। दा नोंथांमोननो आङो दिन्थिगासिनो आंनि जेखिनि सोरजि चेनेलनि गेजेरजों नै नं जामुगुरि गामिया माबोरैहाय गोथार बाथौ सान फालिगासिनो दङ। जोङो लिरनायाव नुदों खुंगा नैथि होननानै। जोङो हयथ' थांनाय बोसोराव सेथिमोन, देग्लाय नैथि। दा आङो सासे सानै रायजो राजाफोरनिफ्राय आरो मिथिना लानो लुबैबावगोन। बारग' आफादगिरि दङ सानखां बसुमतारी, बिथांनिफ्रायबो मिथिना लानो लुबैगोन। खुलुमनाय थाबाय सोरजिनि जेके सोरजि चेनेलनिफ्राय, इउटुब चेनेलनिफ्राय। बेखौनो जों फोरमायनाय जायोदि जोंनि बे नैथि गोथार मंगलबार फोरबो खुंबोनाया दिनैजों नैथि जाबाय, बोसोरनैयाव हाबबाय। जोङो गामि हिसाबै खिन्थु सेन्ट्रेल हिसाबै हयथ' 11थि देग्लाय जानांगौ। गामि हिसाबै माने खननै खुंबोबाय। बे खननैयाव जोङो गाजा गोमजायै खुंबोनो हादों। बेखायनो जोङो बे चेनेलनि गेजेरजों बयखौबो मिथिहोनो लुबैयोदि जाहाथे मोनफ्रोमबो गामिया बेबायदिनो नैथि मंगलबार फोरबोखौ जाहाथे मोजाङै खुंफुंलांनो हायो। जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों जोंनि गामिनि बे जि खौसेथि बाथौआरि धोरोमनिफ्राय बेखौनो जों मिथिहोनो लुगैयोदि मोनफ्रोमबो बेबायदि जोंनि बाथौआरि
सुबुं गामिफ्रा जाहाथे बेबायदि नैथि मंगलबारखौ बेबायदि गोजोनै खुंलांनो हाथों बेखौनो जों आसा फारिनानै बेखौनो जों मिथिहोनाय जायोदि जोंनि बे गामियारि जिथु थासारि बे थासारिया जाहाथे जोंनि बाथौ धोरोमजों आब्रुथि गोनां लोब्बा दं होननानै जों मिथिहोनाय जायोदि एसेनोसै। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम।